आरो बेयावनो सफैनो हानाय जोंहा मानगोनां स्टेट अफिसनिफ्राय जोंहा प्रजेक्ट मेनेजार प्रियतम सार दङ, लोगोसे मानगोनां डिपिएम सार निरला बायद' आरो मानगोनां जोंनि बे CLFनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो चेयारमेन आरो जीविका सखि बायद'मोन, कृषि सखि, पशु सखि, बैंक सखि आरो कृषि सखि गासैखौबो दिनैनि बे मिटिंआव सफैनो हानायनि थाखाय नोंथांमोनखौ धन्यबाद होगोन। जोंनि थांखिया बेनो जे जोङो दिनै भारतनि प्रधानमन्त्रिया जोंनि बे गामियारि ओनसोलाव जिथु जोंनि बेंकजों लेनदेन लाखिनो जोंहा गोबां समस्याफोर जायो थांलाय फैलाय, खारन जोङो बिनिफ्राय बेंकआव थाङोब्ला जोङो समबो थाङो, आधा बेला सम थाङो, लोगोसे बे जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय दिनै डिजिटेलाइज कम्पिउटार जुग बानायनो थाखाय जोंहा प्राइम मिनिस्टारा नाजादों। जोंहा दा बेंकआ बहा दङ जोंहा सेरफांगुरि, ओमफ्राय ओरै जोंहा क'क्राझार, इसिबां गोजान जायो। दा जोङो बेंकआव थाङो लाइन थाहैनांगौ, एखमबा कारेन्ट बिलखौबो होनो हायो जोङो बेहाय, बेजों कारेन्ट बिल हैनोबो गोजानाव थांनाङा, फैसा बख'नाय दोननाय, जेनेबा जोंनि सोद्रोमाफोरनि जेनेबा एकाउन्टखौबो इन्डिभिजुवेल एकाउन्टखौ बेहाय खुलिनो हाबावोसो बेहाय, बे बायदि बायदि गासिबो बेहायनो खालायनो हायो, बेसेबां जोंहा सुबिदा जायो। दा बिनिखायनो मोनसे जोंहा थांखि दङ जे मोनसे जिपि बा मोनसे VCDCआव जोंहा मोनसे कास्टमार सार्भिस पइन्ट बा BCSOP पइन्ट थानांगौ होनना बुंदों। नाथाय आरो CLF भिअ'नि मिटिं बेफोरावबो सम सम थांनांगौ, सोरबाबा बेयाव फैनो हाया, बोराय बुरि दङ, जेनेबा पेन्सननि दङ, अरुनदयनि दङ, PMY न'निबो फैसा हरनांगौ दं, बेफोरखौबो जाहाथे ट्रेन्जेकसन खालामनो हायो। दा बेनिखायनो सम सम न'आवबो थांनांगौ आरो जाहाथे आरो जोंबो बयबो बुंलायनांगौ। आरो बेहाय जे आइजोफोरनिल' नंगौ बे नङा, बे सोरबा हौवाफ्रा थाखा थिखोनो हाया, एकाउन्ट खुलिनो हाया, बे खोथा नङा, बयबो हायो बेहाय, बेहाय खुनु बाधा गैया। आरो जोंना जिखिनि थांलाय फैलाय खरस गोबां जायो, जोंहा समनिबो आंखाल जायो, दा बेहाय खाथियाव मोनोबा गोबां सुबिदा। आरो बेजों लोगोसे आं मोनसे फोरमायनो सानदों, जोंहा माखासे इन्सुरेन्स दङ, बेफोरखौबो बेहाय एप्लाइ खालामनो हायो, जगाजग खालामनो। आंनिफ्राय 40 बोसोरनि गेजेर जाय बैसो बियो बे इन्सुरेन्सखौ खालामनो हागोन। 18निफ्राय बेसेबां 40 बोसोर, बियो बेसेबां बैसो दोनहैनांगोन, 60 बोसोरसिम दोनहैनांगोन। बे मोनसे प्रिमियाम दङ आरो बियो उनावहाय 60 बोसोर जानाय उनावहाय बियो 5,000 बेबायदि पेन्सनखौ मोनलांबाय थागोन आरो। दा 18 बोसोर दोनोबा, 18 बोसोर बैसो जानाय मानसिया दोनोबा, अब्ला बे 60 बोसोरसिम दोनहैनांगोन, होमबा किस्तिया बेहा बुरजा जायो, नङा होमबा? একটু বছর টোটাল 210 फैगौ 210 টাকা जायो 18 बोसोर मासे मासे दोनलांनांगोन बे 210 टाका करि। ओमफ्राय बिनि प्रिमियामा मा जाहैबाय 1,05,840। ओमफ्राय 30 बोसोराव दोनोबा 30 बोसोराव दोनोबा बियो किस्तिखौ प्रिमियामखौ होनांगोन 347। थारमाने जेसेबां बैसोआ बारायगोन बियो किस्तिया खम होनांगोन ना, बिनि माबाया प्रिमियामा बारा जायो। थिग बेबायदिनो 40 बोसोरबा बेना 1454 टाका 1454 जाहैगोन आरो बियो 20 बोसोर दोनहैनांगोन 12 मास करि। बिनि प्रिमियामा जाहैगोन 3,48,960 बेबायदि आरो। दा बेफोर जोबोद मोजां, सोरबाबा खालायनो हायोबा खालायनाया मोजां। आरो सोरबाबा साननो हागौ बेबायदि जेनेबा इन्सुरेन्सखौ खालायोबा
बिराद गोनो गोथो मोननो थाखाय नङा होमबा बेबायदि सानगोन बे कपिनि नालाय बे कोनो प्रब्लेम गैया जुदि थैयोबा खालि प्रमाण नांगौ डेथ सार्टिफिकेट नांगोन ओमफ्राय पस्टमर्टेम रिपर्ट अब्लानो बेखौ जमा होबानो बेनिफ्राय आराम इजिलि मोनगासिनो दङ आरो जाहाथे जों बयबो हेफाजाब होलायनांगोन गावजों गाव आरो जोंनि थांखियानो जाबाय एसआरएलनि थांखियानो गिबि थांखियानो जाहैबाय जे जोंनि गोरिबखौ गैयै खालामनांगौ जाहाथे जों बयबो धोनि जानांगोन धोनियाबो बोरै जानांगोन जों मावनांगोन दा नोंसोर सेल्फ हेल्प ग्रुप दाबाय फैसाबो मोनगासिनो दं मोनाखै नङा दा नोंसोरो दा खम सुदाव ऋण लानो हायो इजिलि नंगौना नङा सेल्फ हेल्प ग्रुप गावनि गेजेराव बिअनिफ्रायबो लानो हायो बेंकनिफ्रायबो मोनगासिनो दङ दा नोंसोरो बे होननानै खालि लन लादों फैसाखौल' लादों जेनेबा खामानियाव बाहायाखै जादोंल' बेबायदिबो जानाय नङा खामानियाव बाहायनानै जिखिनि लाब जायो बेखौसो जानांगौ दा बयहाबो थांखि दङ नंगौना नङा दा आं साइकेल सालायबाय बाइक मोननाय लोगो लोगो बुंगोन सानगोन मा सारि साखा नङाबा जाला सारियाबो जेनेबा उनावबो एलट' लाबायनो दाना एलट'बाबो जाला बुलेर' नांगौमोन स्करपिअ नांगौ नङा होमबा इक'नमिक्सआव दङ हिउमेन वान्ट्स इज आनलिमिटेड मानसिनि लुबैनाया मालाबाबो जोबनो थाङा मानो जों गाहायाव थाङो